खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ एसआइ जनमनि राभाखौ बुथारनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। थांनाय 15 मे खालि एसआइ जनमनि राभाखौ हरनि 1:30 बाजियाव मोनसे लामायाव गावनि गारिजोंनो जाब्रबथाय जानानै थैनाय थासारियाव बोखांनो हानाय जादोंमोन। नाथाय बे थैनायनि जाथायखौ रावबो सुबुंफ्रानो जाब्रबथायजों थैनाय होननानै गनायना लानो हायाखै। अदेबानि जनमनि राभाखौ बुथारदोंसो होननानै गोबाङानो सन्देह खालामदों। नंगौ, बे जाथायखौ लानानैनो दिनैसिमबो गासै आसाम नाङैनो सोमावसारनायफ्रा जाबाय थादों। मिथिनाय बायदिब्ला मैयाबो बङाइगाव जिल्लानि अबेयापुरियाव गासै 4 आफादफोर जेरै राभा फरायसा आफाद, महिला समिति, राभा गण मन्च आरो आरटिसि गासै जुथायै एसआइ जनमनि राभानि थार बिजिरनाय मोननो थाखाय आरो जनमनि राभाखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौ होननानै गोख्रों साजा होनांगौ होननानै सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जायो आरो बे दाबिखौ सरकारनिसिम दाबि खालामनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेनि अनगायैबो गसाइगावआवबो गोख्रों सोमावसारनाया जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गारिनि जाब्रबथायजों सासे फरायसुलिनि जिउ खहा। मिथिनाय बायदिब्ला मैया फुङाव सासे फरायसुलिया गावनि साइकेलजों टिउसनाव थांबाय थानाय समावनो गंसे गोख्रैयै फैनाय आल्ट्रा गारिया सौख्लायफैयो, जायनि जाहोनाव बे तामुलपुर गपालपुर हाइ स्कुलाव 10 थाखोआव फरायबाय थानाय हिमानि दासआ जायगायावनो रुंसारि जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला आल्ट्रा गारिया आब्रुथि गैयै सालायनानै फरायसानि जिउखौ फोजोबदों आरो बे जायगायाव पुलिस थानाया खाथिब्लाबो नाथाय पुलिसआ नुजाफैनो हायाखै होननाबो अजद होदों। लोगोसे हिमानि दासनि न'खरनो खहा सुफुंनो अनसुंथाइ होनांगौ होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिदों रायजो राजा बिथांमोनहा। नगाव सोहोरनि पुलिस थानानि बारग' असिखौ दायो सासपेन्ड खालामनाय जाबाय। थांनाय 15 मेआव एसआइ जनमनि राभानि थैनायनि जाथायजों गोसारदोंमोन असि मनज राजबंसीनि मुङाबो। नंगौ, गोबां खौरां बिजोंफोराव रायजो राजाफोराबो अजद होनाय जादोंमोन बिथांखौ, जायनि जाहोनाव बिखौ नगाव सोहोर थानानिफ्राय गुबुन जायगासिम सोलायनाय जादोंमोन आरो सिआइडिआबो बिथां मनज राजबंसीखौ जेरा सेबनाय जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला दायो बिखौ पुलिस साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय होननाबो मिथिनो मोननाय जादों। फकिराग्रामाव बिसिडिसि लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मोनसेनि उनाव मोनसे जौगाखांनायनि हाबाफारि लानानै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा फकिराग्राम बियाबनि भटगावआव बिसिडिसि मावखुलि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव भटगाव ओनसोलनि गोबां रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। आदिबासी नेशनेल कन्वेन्शना मोनसे गोख्रों बुंफोरसारदों। थांनाय 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव आदिबासी हारिनि मोनबा हाथियार लाग्रा आफादफोरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन। नाथाय दिनैसिमबो गोरोबथानि मोनसेबो खामानिया जायैखाय मैया आदिबासी नेशनेल कन्वेन्शननि मुभमेन्ट विंनि आफादगिरिया मोनसे गोख्रों खौरां बिबुंसारनि गेजेरजों बुंदों दि गोरोबथायाव आदिबासीफोरनो आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिल दानानै होगोन होननानै दानसेनि गेजेरावनो बुंनाय जादोंमोन आरो
सागानगिरिफोरनो थांना थानायनि राहाखौ खालामनानै होगोन होन्नाबो बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम 8 दान जानानै थांबाय, अब्लाबो मोनसेबो खामानियानो जायाखै होनना गोख्रोङै बुंथिना होयो। बेनिखायनो बेफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै आसाम सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांफिननाय जायो। आदिबासि नेशनेल कन्वेन्शननि मानगोनां आफादगिरि बिथाङा दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि मावबादा खुंफुंनाय जादों। नंगौ, दिनै 25 मे खालि तामुलपुरनि मथंगा सकआव सानसेनि हाबाफारिजों बर' डिजिटेल खौरांगिरिनि बानजायनायाव मावबादा खुंनाय जागोन। बेनिखायनो बे हाबाफारियाव गासै खौरांगिरि बिथांमोनखौ बाहागो लाफैनो खावलायहरनाय जादों। लोगोसे इयुनाव जायफोर खौरांगिरि जानो गोसो गोनां लाइमोनफोरखौबो बाहागो लाफैनो हागोन होनना फोरमायहरनाय जादों। दिनै आसामनि गुवाहाटीनि खानापारायाव 44,703 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथिलाइ होनाय जागोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा खोथा होखानाय बायदिनो 1 लाखनि थांखि बादियै आरोबाव दिनै गुबुन गुबुन बिफाननिफ्राय गासै 44,703 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथिलाइ गथायनाय जागोन। मख'जाथावदि बे हाबाफारियाव भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौबो बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। लखिमपुराव आरोबाव दासिमाव गासै सा 52 नकल सना फालांगिरि, रां नकल फालांगिरि आरो फिसा फिसा 2 नम्बर खामानिफोरजों लोब्बा थानाय सुबुंफोरा दायो गुबुन गुबुन थानाफोराव गाव गावखौ गथायफैगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, दाखालि IPS आनन्द मिश्रा बिथाङा लखिमपुरनि SP बिबानखौ लाफैनायनिफ्रायनो थांखि लादोंमोनदि बिथाङा दान मोनसेनि गेजेरावनो गासै समाजारि बेरेखा हाबाफारि आरो 2 नम्बर हाबाफारिफोरजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ हमगोन। बेबायदिनो बिथाङा सुबुंफोरनि गेजेराव गाज्रि हाबा मावग्राफोरखौ फोरमायहरनो हानायनि थाखाय मोनसे हेल्पलाइन नाम्बारबो फोसावनानै होनाय जादोंमोन। मख'जाथावदि जेरै खोथा होनाय बेबायदिनो दायो लखिमपुरनि गुबुन गुबुन थानाफोराव गोबांखौ हमनाय जाबाय आरो गोबाङा गाव गावनो थानाफोराव फैना गाव गावखौ गथायफैनाय जाबाय। जेराव दायो गासै लखिमपुर जिल्लायावनो 52 निबो बारा सुबुंफोरा थानायाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।